Masena, bunda. Maling masena मा मोनदों नोङो? बाजारि, नोंखौ वार्निं होदोंमोन? नोंखौ वार्निं होदोंमोन आङो? नङा होननाय नोङो? बाजारि, नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय। वार्निं होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर सिफाय। नुनानै लाजिनाय मोनदों। सासे हौवाया हिनजाव हाबा खालामखानायमोन, गथ'बो सानै दोङोमोन। दा बे हिनजावखौ गारनानै मोनसे रुमाव सासे हिनजाव लानानै ओरैबायदि लासिसिं साननानै नाय नोंथांमोना। आरो बै हिनजावा मा साननानै गुबुननि फेमिलियाव हाबदेरफैखो बियो? हौवा हिनजावखौ खालामबायना नांलाय खमलायखौ, गथ' गोनांखौ गारहोमारबाय। बे हिनजावनि थाखायनो गारमारबाय हौवाया, बमब्राय जाबाय। ओरैबायदि लासिसिं हमनानै सानैखौबो बुनांगौ। बेयावहाय दाया सासेनिल' नङा, हौवाखौबो बुनांगौ, हिनजावखौबो बुनांगौ। बे हिनजावखौ वार्निं होनाय जादोंमोननो फार्स्टआव। जानांगौ बियो खननै खनथामसो बेफोरबायदि हौवाजों गले गले खालामबाय। दा फिन खेब आरो गले गले खालामनायनि गेजेरावनो बियो गुबुननि हिनजाव थाखानाय हौवाजों माने मोनसे रुमाव बेफोरबायदि गाज्रि नुथाय। आरो बै हिनजावा, गावनि गिबि हिनजावा रुमाव थांनानै बे हिनजावखौ पुलिस लानानै माने रायनाय जादों एबा बेखौ एरेस्ट खालामनाय बायदि जादों। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुनानै रागा जोंदों, लाजिनाय मोनदों। बर' समाजाव बेफोरबायदिया मानो गले गले जाफ्लेबाय थाखो? मानि थाखाय जाफ्लेबाय थाखो? आरो हिनजावफोरखौ आं बुंनो सानो, हौवाफोरखौबो आं बुंनो सानो, सानै मोननैखौबो आं बुंनो सानो। सिख्लाफोर नुगोना नुवा? मेगना सोरखौ नायो? हाबा जाखानायखौसो नायो नामा? मा मोनगोन गुबुननि लाइफआव हाबनानै बेले बेजे नांलाय खमलाय खालामहोनानै? मालाय संसार जानायखौ लानानै मानो मेगन देरनानै गुबुनखौ लानो गोनां जाखो? बे दुनियायाव सासेल' सिख्ला नङा, सासेल' सेंग्रा नङा, गोबां हाजार हाजार गोलैना दोङो। बेखौ साननानै नोंथांमोना खामानिखौ मावनांगौ। दा बे हाबा जाखानायखौलाय मानो लानानै गुबुनखौलाय मा बेले बेजे संसाराव हाबदेरफैनानै नांलाय खमलाय खालामनांगौ? मेगना जुनार ना मानसि? दा बेफोरबायदि बुंबा गाज्रिसो मोनगोन, जोंलाय माला जुनार जालायखो होननानै। दा आंथ' जुनार होननानै बुङाखै रावखौबो, गासिबो मानसियानो। अब्लाबो मानसि जानानैनो जुनार बायदि खामानिखौ मानो मावो? मानसिया जुनार बायदि खामानिखौ मानो मावो? नायग्रोना ला, भिडिअखौ नायग्रोना ला, बुजिनाय नङा नोंथांमोना। दा फार्स्टआवनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालाम, थाब थुब साबस्क्राइब खालामना हो आरो भिडिअखौ एकदम शेयार खालामना हो। लाजिथों बेफोरबायदि मानसिया नुनानै। भिडिअखौ नायग्रोना ला, बोरै जानाय जाथाया। दे। खुलि दरजा खुलिना हो। बाजारि, नोंखौ नुहुरखाबाय आं। मा नों बिदिसो? मा बिलाय? मा बिलाय? नोंखौ वार्निं होदोंमोन आं। नोंखौ वार्निं होदोंना होआखै? नोंखौ वार्निं होदोंना होआखैमोन आं? बुंलाय। नै आंनि हौवाया नायदो, नाय अबाव दं? मासेना, बुन्दा। मालिक मासेना मा मोनदों नोङो? बाजारि, नोंखौ वार्निं होदोंमोन? बाजारि, नोंखौ वार्निं होदोंमोन? नोंखौ वार्निं होदोंमोन आङो? नङा होननाय नोङो? बाजारि, नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय। वार्निं होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर सिफायबाय? आंहा फिसाला सासे दं मिथिबाय? फिसाला सासे दं। नों मा मोनदों नोङो? आंनि फिसालाया मा बरबाद जाया? आंनि फिसाला नों फिसिगोन। मोखां देखाय। बे हिनजावबा मोखां देखाय। होगोन आं। मोखां देखाय। मोखां देखायनो मा आं
भिडिअखौहाय नोंथांमोना नुखाबाय दा लाजिनांगौ बाथ्राया बेनो जाहैबाय माने बियो हिन्जावखौ नेवसिदोंबाबो गथ'खौ नेवसिनाङामोन हिन्जावा गाबै गाबै बुंदों पुलिस लानानै थांदों दायो गथ'बो दंमोननो अब्ला गथ'खौ अननानै हिन्जावखौ गारब्लाबो गथ'खौ अनजायोमोन आरोना गथ'खौ नेवसिनो नाङामोन बेफोरबायदि गथ' गोरलै गोरलैखौ गारनानै हौवाया मा मोनखो आरो बै हिन्जावा गुबुननि लाइफआव फैनानै मा मोनखो उनाव पस्तायगोन बेफोरो दा बिसोरो गथ' गोरलै बायदि जाना दोङो जे बिसोरो जेबो बुजिया जेबो मोनथिया बैफोरबायदि गथ' गोरलै बायदि जानानै दोङो खायफा मानसिफोरा बिदिनो हास्थायनानै मोनबायबो बियो गुबुननि लाइफखौबो सेफायबाय नाथाय दासिमबो सोरबा हिन्जाव माहारिफोरा जोंनि बर' समाजाव गारि खारनायफोरा मुस्लिमजों खारनायफोरा पस्तायफिनजोबनांदों जोंनि नै बर'जों फैफिननानै जुलि जाफिननांदों अब्ला सोरनि जोंनि सेंग्रा मानसिफोरासो बरबाद जागासिनो बे हाबा जाखोन्दाखौ लानानै पसायनाया बोरै पसायो माने आजिखालिनि जुगाव सिगांनि बायदि नंला आरोना सिगां गथ' गथायफ्रासो भाइराल बेफोरबायदि गोबां जायोमोन दा सोरखौ खेहायदो दा बिमा बिफायानो खेहायदो गथ'फोरा दानि जुगाव गैला बिमा बिफा बिदा फंबाय ओरैबायदि देखायदों बिसोरो इयुनाव गथ'फोरखौ मा फोरोंगोन गावनि बिमा बिफायानो बेफोरबायदिबा गथ'आलाय बहा मोजां जागोन देरफुनाय लाइमोनखौलाय सोर थिग खालामगोन रावबोथ' मोजां जानाय नङा साननानै नाय अब्ला सिगांनि जुगाव गथ'फोरखौ रायोमोन दा जाय गथ' मानसिफोरखौ रायो बेयो 100% गोरोन्थि बिनि सिगां बिनि बिमा बिफाखौ रायग्रोनो सोलोंग्रोनांगोन बिनि बिमा बिफाया थिग जाग्रोनांगोन अब्लासो बे गथ' गथायाबो थिग जागोन दा बिमा बिफायानो बेफोरबायदि खामानि मावनानै देखायबाय थायोब्ला गथ' गथायालाय मा गथ' गथाया दैयाव गोजावलांखागोन बेफोरबायदि दा गासैबो बिदि नङा गासैयाबो बेफोरबायदि साननाया गाज्रि नङा मोजांबो दोङो गाज्रिबो दोङो दा बैखौनो बुङो बै गाज्रिनि लोगोआव थाफानायानोथ' मोजाङाबो गाज्रि जाफालांगोन बेनिखायनो जोङो बे गाज्रिफोरखौ जोङो सुस्रांनानै मोजां लामाथिं फैनो बोरै हागोन बेखौसो जों नाजानांगोन दा बेखौसो जों हास्थायनांगोन दा बेनिखायनो मा खालामनांगोन बे मोजां जाजानो लुबैनाया बेनिखायनो जोङो मोनसे नियम लाखिनांगोन बर' हारिनि गेजेरावबो जाहाथे बेफोरबायदि खारनाय बारनायफोरा जोंहा बोरै खमायनो हागोन बोरै मा खालामनो हागोन जों बेखौ नायग्रोनांगोन बुजिबाय दा बेनोसै आं बुंनायावथ' बे मोजां जागोन बेफोरबायदि नङा दा बेखौ गिदिर मानसिफोरा खुगा खेवनांगोन मेगन बेखेवनांगोन अब्लासो जागोन आरोना दा बेनोसै गाज्रि मोननो नांला जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय हरावनो भिडिअ बानायलायबाय हरावसो टाइम मोनो नालाय बेनिखायनो हरावसो बानायनाय जालायबाय दा बबेनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों डिस्ट्रिक्टखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय दै आं रिप्लाइ खालामगोन दे बाय